बहा थाङामोन आफा? एसे बेरायलायदोंमोन आं। नों मा नुदों आयै? मोदोमखौ मोजां मोनाखै आं। मोदोमखौनो इनायनो ख्रुब ख्रुब गोजांज्रोम मोनदों आं। बेखायनो दसे उन्दुफैदां। मोदोमा नोंनि गुदुंथार। नोंथ' गोब्राबैनो लोमजाथारदों। आनैमोननो खोन्थायाखै? मोदोमखौ बोरैबा मोनदों होननानै दहायनो खिथादां बाजैनो। उन्दुफैनाय लोगो लोगो मोदोम ख्रुब ख्रुब मोननायखौ बारा मोनदां। आयै नों दसे थाथ', आं मुलि लाना फैनि। मानो मुलि आफा? हरसेखौ नायथ', हामलांगोन बियो। बुरि देहा बिदिनो साख्रुब सुख्रुब जाखायो। आं लाना फैब्रबनि। दा मोनाफ्राव बारा जानो हागौ। रां दं? 10 थाखा दङ। जागोन बियो। आं देरबावनो हागौ। दान्दानि जियाव दं, लांदेर। बबाव मोनाय बे रांखौ? फिसा, नोंनि जनै माबा माबि नांब्ला बायना होनो दैमुआ आंनो गेजेर गेजेर होखोमा फैयो। बेफोरखौनो बुथुमनानै दोनो आं नोंनि जनै। माखासे लांनानै खावसे दोनलांफिन आफा। आयै आं लाना फैनि। दे। दैमु, आइया लोमजादों। आनै लोमजादों? औ, आं मुलि लाना फैनि। आनै, मा नों लोमजादों होनलाय? ओं, मालानिफ्राय लोमजाया? दहाय सानसुनिफ्रायनो मोदोमखौ बोरैबा मोनबोदां। मोदोमाबो गुदुंथार। बारा मोनथारदों नामा आनै? आथिं आखाइखौ रम रम दो दो मोनथारदां। खर'खौबो थिखांनो हायै बादि गिलिर मोनदां। बाबुआबो मुलि लायनो थांदों। औ, बेनोथ' आंनो खोन्थालांदों। फैसा दंमोन आरो आनै? दङ आनै। आंनावबो गैथ'थारा। नाङा। नों थाथ'र' दे आनै। दे। आनजादा मोजां जादोंथ' बाबु। बारा गाज्रि जानाय मोनाखै, जेन थेन पास जायाखै। मोजां जायोब्ला गोजानाव थांनानै फरायहैगार। बेफोराव जायगानि परिबेसफोराबो बारा मोजां नंलिया। मालाय गोजानाव थाङानो होनदोंमोन आं, नों बुंनायखाय। फरायनाया परिबेसजों खोथा थायो फिसा। दा नों बेफोर खाबुखौ लानानै गावखौनो मावल खालामाब्ला इयुनाव फस्थायगोन। न'खौनो गारनो बियो। गोजानाव फरायनो मोजां पार्सेन्टेज नांगौ आफा। आं मिथिगौ। आंनो नांगौ एबा कम्पिटिटिभ पार्सेन्टेज मोननाय नङा। बेनिखायनो दिल्ली बायदि हाइलि कम्पिटिटिभ जायगायाव थांनानै एडमिसन मोनागारा खस्थ' खालामगारनो बारा। आं मोनाखै बेफोर खाबुखौ फिसा। केरियारखौनो दस्रा बानायना होदोंमोन। आनैया लोमजादों आइ। दहायनो मोदोमखौ बोरैबा मोनदों होनदों। बारा जादों? एसे बारा बायदियानो। खोरोमदावआ मुलि लानो थांदों। नायहैयाखैनो। लोमजानाया बारा जाबा जालायथारसिगोनहाय जोंहा खामानिया। खामानिखौसो नांजागोन नोंहा। लोमजानाया मा जादों आरो? बारा मोनदों हामे? एसे बारा मोनदों। खोरोमदावआ सफैयाखै? ओंहो। बैलायथो सफैबाय। ए, सफैबाय? औ। माथ मुलिया दौनोसां? बेखौ दौनो थिनदों। दसे उनाव बेखौ दौनो थिनदों। आनै, एसे जखां दे। एसे जखां मुलि जा। दसे स्रिनो उन्दुहाबदो दे। उन्दुदो दे। दसे स्रि उन्दुहाबदो दे आनै दे। उन्दुदो, हामगोन। दा हरफ्राव बारा जायोबा बुं दे। जागोन दे। बोरैबा बारा जायोब्ला खोन्था। जागोन दे। दसे उन्दुहाबदो आयै। दरमास दिन इलेक्सनफ्राबो फैला नालायब्रा। मानोसै इलेक्सनखौलाय? माइरं बायजानो राङा गैया। भटआ दं नोंहा। इलेक्सन फैब्ला रां मोननोसै आरो नोङो? दालाय बेफोर दालालजों जाना गैयाथाय माजोंथो दंबादिमोन नोंलाय? साख्रि गैया बाख्रि गैयालाय। दालाय नों नांफानानै देरहाहरनाय मिनिस्टारफोरनाव बिना लायब्ला मा जायो? देरहाखांब्ला बेफोर लोगआ रावखौबो सिनायालै। आरो जों मालाय बेफोर लोगनाव मा मैहैबाय थानो मोनागारालाय।
जोंबोथ' समाजनि फिसा फिसौ लिडारथ'ब्रा लिडार आरो नोङो फा माबादिथो मोनदोंलाय माथो मानसिफ्रा नोंखौ दालालि देवानिसो बुङोलाय बे सैमाफ्रा आं नङाबानो जाया हे आफा इसोर नों आंनो साख्रि मोनसे होनो हायोब्ला आं नोंनो बोरमा मासे होथारगोन कि होथारगोन हे आफा इसोर इलेक्सन फैब्लानो बै साला मन्त्रि एमएलएफ्रा बे लावदुम बेरग'नि आथिंखौ हमाब्लानो गवा बे बाराव फुरा बोसोरबानि खरसखौ बहननासो गारगोन बे लावदुम बेरग'आ खुगायावल' नोंनिया खामानियाव लाथिख' जलंगा बुङै लेक्सारल' नोंनिया बे बाराव नायबाय थालाय फावगालि थेर'गालि बोसोरबानि माल मस्लाखौ लासे लानानै नोंनि खोमा गन्थं गोदनाखौ जोंफबहोनो हायाबा बे लावदुम बेरग'आ हौवानि जात नङा हायाब्ला दख'ना गाननांगोन नोङो मिथिखा आदा इसोर न'आव दंना दङ फंबाय दङ फै फै जिराय फै जिराय जागोन बाजै जागोन इसोर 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 आंखौबो इसोर होनबाय नामासै नङालै बाजै माने गोदोनिफ्रायनो बे अबं इसोर बे आदा इसोर आरो सोरखौबा सोरखौबि गिदिर गोलावफोरखौ इसोर इसोर गाबज्रि गाबज्रि गाहाम जान्था जालांबाय दा गाबज्रियाबानो गोजोननाय मोनलिया इसोर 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 गाज्रि नामखौ लाबाय थास्लायस्लाय बे इसोरनि नामखौ लानाया मालाय माथो गाज्रिनो ना नङा नादला भाइ नंगौलै आदा इसोर आरो खबरफ्रालाय खबराथ' मोजांलै आदा इसोर क्लास 10 बारग'नाय सार्टिफिकेटखौ लाबोखाबाय आङो दा नोंल' साख्रिखौ जेने थेने खालामनानै होदोलै आदा इसोर जागोनलै फंबाय जागोन नाथाय रांखौ हले गोगोमैनो नांगोनलै फंबाय हा फरायगारालाय बोरै क्लास 10 फरायनाय सार्टिफिकेट मोनखो नोंलाय रांनि बाहादुरिलाय बाजै रां बुरजा होनो हायोब्ला आइए बिए सार्टिफिकेट गासिखौ मोनजोबनो हायो हिनजावफ्रा फरायमालाय बेफोरखौ मा बुजिनोब्रा बिसोर सेसामै होसोनाय खायदाखौ जेबो उदाया नादला भाइ बे थिगथारलै आदा इसोर जोंनाबो आमुखिया एम.ए. स्कुल फरायनाय नाथाय आं स्कुल नुफेरैजोंनो फात्ताखौनो मोना नोंसिनि फाख्रा फाख्रि खामानिखौ मा फात्ता मोननो बेनिखायनोथ' मानसिफ्रा नोंसोरखौ देवानि दालालि बुङो आदा इसोर माब्रै जाखो बे सालाफ्रा आं नङाबानो जाया बे थिगथार बे आदा नङाबादि बै समाजा मा जागौमोनथाय इसोर देरनानै सोरगो मोनहैगौमोन इसोर इसोर बारा जाबायना बाजैनि बुंनाया हिनजावफोरनि खुगाया बारा खालि फंबाय रां नङाब्ला बिसोरनि खुगाखौ माथुनो हाया जिखि जाया पेसानि गाबनायाव जागायथों दा मोनायाव हले संनो माइरङा गैया मिथिखा इसोर इसोर बेफोरखौ बाद होलै नादला भाइ दा नोंनिया रांनिसो बाथ्रा सार्टिफिकेटखौथ' मोनखाबाय अफिसारफ्रा माथो रांखौ गोजा मख'ग्रोथारो जागोन आदा इसोर हा फुरासेखौ फाननो रादाय खाखाबाय आं गाबोन समफोरनो गासिबो रांखौ मोनथारगोन नाथाय आदा इसोर मा पुलिसनि साख्रिखौ खालामनो नाजाथारदो मानोना सखिदारि साख्रिखौ आं बारा साबजानाय मोना आदा इसोर साख्रियाथ' सुखिदारब्लाबो बे पुलिस डिपार्टमेन्टआव जागोनलै नादला भाइ थेवबोलै खोथा दङ नों पुलिसखौनो नाजाथारदोलै नांगौब्ला हानि राङा थोआब्ला आंनि हिनजावनि खोमानि सनाखौनो खावनानैब्लाबो नोंनो होफैथारगोनलै आदा इसोर हानि राङाथ' थोखानाय नङा बे रोखाखाथार नों मावल'लै आदा इसोर आं बुं आं दे होमबालाय रांनिसो खोथा साख्रियालाय मासै दे होमब्ला आं
당신의 아다 이슈. 네네네. 이슈. 아예 마자카예 아예 마자카예 아예 모든 바람을 신당 머리 문제가예 모든 털털 가르마란 탕문 탄당 아예 당당 탈라나 그냐예 아예 나갑시다 나가 아예 방가그야 회자그야 아예 마징라이네 아예 앙함근 아예 이제 그만 가봐라 내가 아예 가바이 능가봐도 대박 앙치는 다나고 아예 사실 뭐이부 테이카라고 앙크이바라 자그자 비노아우르 타바이 사입샤 비에 고쿠노르 곰파시갈람나 닐라입샤 비에 바사 샵쇼 사킬라가네 자네 하게 마네 흠바 하게야 후그야 마직 세리네 아예 능루그네 말이야 먹는 나 송찬이 잘라 쿠트는 나다구나 얘 나팔 내가 그걸 탑내 마을에 가면 나나게다 얘 자 앙고 호갈랑을 루그야샤 능니 그가고 사려봐 앙니 비카야 테레베테가 오샤 나타이만 칼람네 송사라우라고 가우니 그스 푸시베 타네 머나 능두 푸다 클람샤 능두 푸다 클람 दुनिया बारा जादों नामा खुरुम दाव 어마마이 दागाब खुरुम हामगोन दि थां डाक्टर लाना फैथां डाक्टारानो मावनांगौ हामाय आं फैयाखै खुरुम दाव थां नों लायल' 아예 능 दसे थाथ' आं डाक्टार लाना फैनि 자는 능 जेबो दासानाय आं दानो फैगोन 밤에 는 바람 먼저 나왔어 아다 그래서는 바이클이 나 하네 아다 앙아를 탕나이 놈이야 앙니 베라마 함나이 베만 놈아 시 하네 비디 다봉 그래서는 바이클이 하나 능 에세 그 그런 그런 것이고 로토 앙시 바이라 강압인데 네 안에 있는 바람을 하지 마시 말하고 믿으세 안에 그런다고 하면 상대 낙탈 라이네 상대 안에 네모 능슬 그런다고 구나이 마네나 송사로 배하고 앙바디라고 그거야 작은 안에 앙하비리로 진짜 앙티밥샤야 맞아게 송사로라고 그거야 배하 내 할시기 송사로고 내 할시기 안에 마우리야 지와 송사라오 비시 누구랑타오 앙도 미치고 마밥니 타카이디에 앙카팔 하우리아는 강자들 안에 앙자자나고 자카바이 능록카팔 하우리아 그름다고 이시 포볼라데 안에 내 가도로데 앙아이문 콜렉는 라이니 맞아요. 내 사람 입사고 나이겠나
그럼 너? 아마 이거 사람들이 볼까요? 마누 그래 빌래. 사람들이 뭐 그야. 아예 아빠, doctorखौ लायनो नांला. आं हामखानाय नंला. नोंल' मोजाङै थादो. आदा, नों जेने जेने बे आंनि फिसाखौ बिएखौ पास खालामहोदो. धोरोम जागोन. बाजै, नोंसिनि आखायाव आं बे आंनि मावरिया गथ'खौ गथायनानै होलांबाय. 그럼 너? 너희들 따라가자. 안 보니. tôi ông đã không làm cái gì. 어머 당근 흡사. Ông đã tới lại như vậy. 능지라고 당당라 흡사. 그래서 뭐라고 가나니 당당라. 아예 그럼당 능탕 두반 흡사고 하나 성사자야. 그럼당 사마박탕. 네 그거 예. 네 가서. 아니. 아빠. 아니. 그럼 너? 방수. दिनै फुरासो हानि रां फैनो हागौ नारलानिफ्राय साख्रिखौ होनो हायाब्लासो साख्रिखौ एसपिआ जासिखाबाय सुखिदारनि पस्ट मोनसे खालि दं नै रांखौथ' बारा होखाया आं बिनो होमबालाय खोमानि सनाखौ आं बेजोंनो दाहोग्रोनोसै दे साख्रिया जायोब्ला खोमानि सनाखौबो बेजोंनो मोनगोन नंगौ जेखौ जेरैबो साना दोनखाबाय आं बेरग'बाय दङ ना? दङ आदा दङ फै हाबबो फै जिरायफै फै आदा फै जिराय जिराय फावलि फै हाब मा मोनजाबावलै आदा मा माथो नांगौ मा खालामदोंमोन नोंलाय जों ओरैनो रायलायना दंमोनलै आदा खोथाखौ आं गिदिरखौ लाना फैदोंलै बेरग' गोबास' हालाय गिदिर नामा आदा नों गोबास' हायै मा गिदिर खोथा दं थेवबोलै आदा गया जादो बेवाइफोर जागोन दे सिगारेटखौ बायनो हायालै आदा बिरिखौनो हा सोलियालै फंबाय नंगौ नामा दे आदा बुंदो बेसे गिदिर खोथा खोनासंदिनि खोथाया बेनो आं बे बाराव एमएलए दारायनो सानदों जोबोद गोजोनथाव खोथालै आदा देरहाथारबाथ' आं मन्थ्रि जाखागोन मानोना गाहाय लिडारफ्रा आंजों लोगो जोबथार होमब्ला नोंखौ मा खालामगोन बुंलाय उननि बाथ्राया उनावलै आदा आरो आं जायखौ मदद होगोन बेथ' देरहाखाथारगोन खालि रांनिल' बाथ्रालै आदा रांनि थाखाय नों जेबो जिंगा दासै आंथ' जिंगा सिखाया सोरबाफोर हेंथा थानायफोरखौ थोंजों खालामनो थाखाय जेसेबां रां नांगौ आं दंसै आरो नोंनि बान्थायाथ' एक्सट्रा आंथ' साख्रिनि थाखाय हा हु फानजोबथारबाय दा नोंल' अननानै आंनो साख्रि मोनसे होथारदो आं नोंनो बोरमा मासे होथारगोन हे आफा इसोर दा बायदियाव पुलिस साख्रिखौ मोनब्ला आंजों सोर हाबावब्रा
नामाब्रा नाथायनो आंखौ थगायनो मोननाय नङा थगायनाया आंजों बारा गैखाया आं जायनो खोथा होयो आं बेजोंनो थायो नाथाय इलेक्सन समाव बै सोरबाफोर फैयोब्ला आं बिसोरजों लोगो जानायखौ नों बेरेखा साननो नाङालै आदा मानोना आं सायाव बिसोरजों लोगो जाफ्लाबाबो सिङाव नाथाय नोंजोंनो गोसो मोदोम गासैबो थाफाजोबगोन जागोन जेखि जाया नों देरहाबानो जाबायथ' हा माथो बिदिसो जानांगौ इलेक्सननि ट्रिक्सआ आंनाव गासिबो दंखाजोबोलै नों जेबो दागि इसोर इसोर गिदिर गोलावफोरखौसो लोगो मोनमारोलै आंबो जहाय सिङाव जायगा दंखायो जादे बादे अखाबालाय अमा दाबोखसै नोंहालाय दा बुंसै बादे फैबाय थानायावनो फुथुनानै गोलैनाबोलै जहाय सिङाव जायगा दंखायो हाबावनो खुग्लुबना गोलैखांलाय जिराय जागोन दे आदा जोलावदि मालावदि सोर गिदिर गोलावखौलाय लोगो मोनफैलायखिरानलाय नारला दहं हाबाब आदा इसोर नोंसोरथ' जोंनि समाजनि गिदिर गोलावफ्रा मोजां ना नारला दहं मोजां आदा इसोरनि अननायाव नारला बाहाय बे बाराव आदा बुगदावा एमएलए सिखारोनो फा जों देरहाहरनो हागोन ना हायानो नों सोरबादिया सिखारोब्ला जों जानिखाफोर दंथारसै आदा इसोर दाल थुंग्रिनि गेजेरजों सौसिनाब्लाबो बेरा गरमबाथाय गरम दुंखावथारो इसोर इसोर आंनिया बेबादिसोलै आदा इसोर नोंसोर बादि गोख्रों सापर्ट दंखायसो आंबो बोलोब जादों आदसा नोंसोर दानिफ्रायनो मोनसे खामानि माव मा खामानि आदा नोंसोर स्टुडेन्टआव थांनानै आंनि बेफोर खोथाफोरखौ बुंहै आरो बे गनायथाराब्ला गाज्रि राहा लानाय जागोन होननानै बुं जागोन थांजागोन ना नङा नारला भाई जागोन आं दा सिंखावैनांगौ बेखौ साख्रि मोननोसैखाय इंलिस सोलोंगासिनो दं बेखायनो फंफा फंनै जानला मोनला इंलिस बुंबाय थायो नंगौ इसोर इसोर मा बबे डिपार्टमेन्टआव पुलिस डिपार्टमेन्टआव सुकिदार मा मोनो बायचान्स मोनाब्ला आंखौ देरहाग्रोनो हो मोननायाथ' मोनखागोन नाथाय सुकिदार मोनोब्ला पुलिस फर्सआव आपग्रेड खालामनानै होनांगोन बे जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय आंखौल' देरहाहरग्रोनोसो जागोन आदा इसोर दे बिदिब्ला आं थांदों दे आदा इसोर नों जेबो दा गिया दा जों थासान्दियाव आंबो गियाखै थादोंसो थादो बेयावबो दे थांदो दे होमबा फंबाय जोंहाबो जिरायफिनदो आं जिरायबाय थालि आदा इसोर नों नैबे रांखौल' लाखिदो नाथाय साख्रिया थाबा थानांगोनलै आदा हा बेसेबांथो 20,000 फुरासे हानि दामथ' जागोन आं बे मास मोनसेनि गेजेरावनो नोंनि साख्रिखौ थिग खालामनानै होथारसिगोन जागोन दे आदा इसोर जागोन आं थांसै दे बाजै आं थांसै नुबाय सनाखौ दाहोखानोसैहाय मा नांथ'वा न' दोनना फै खोरोमदाव नों दुखु दाखालामसै जा जालांनांगौ जालांबाय बेफोरखौ नों दुखु खालामबा मोनफिननो हाया मेब्ला अबुंनि ओनसोला मुस्रिखौ गोबां मानसिया नुदों जानो हागौ नाथाय बेनि गिलु फालु फोजोबस्रांनाय मुस्रिखौथ' रावबो नुवाखै नाथाय आं दिनै नुदों बेनि गेलेनायखौ एफा गिलु बालु खोरोम ओंखाम जाहैनि फै आं जाया खोरोम ओंखाम जाया दै लोङा मा जानांगौ नोंलाय खोरोमदाव थ' जाहैदिनि आंबो जायाखै जाहैदिनि एफा एफा नों जाहैग्रा उनाव जागोन खोरोम थैनायजों थैफानो हाया थ' जाहैदिनि एफा एफा फैना आंबो जायाखै खोरोम नों बिदि जाया लोंना थाबाय थाब्ला जोंखौबो बारा दुखुनाय जाया होनबा फैना थ' जाहैदिनि जाफैदो थांफै आजोबलायलांबाय बाबु मेब्लालाय फैगासिनो दं बाबु मेब्ला जाफैदो थांगासिनो दं
जादो दे जादो नै संख्रिया जागोन खोरोम जादो दे नों बिदि दुखु खालामबाय थाब्ला जोंहाबो गोसोआ बायग्लिलाङो जादो खोरोम मा माय संसाराव जिउनि गुबै जाहोनखौ बुजिनानै जाय दुखु जारलाखौ उथ्रिनो हायो बेनो सुबुं जिउखौ मोजाङै दैथायलांनो हायो खोरोम जोनोम जाब्ला मोरोंबो थाफैयो खोरोम बेनो अबुंनि गेलेनाय जाय जेसेबां दिन हायो बे बेसेबां दिन बे संसाराव थानो मोना आंबो थांगोन नोंबो थांनांगोन सानसे बयबो बे समायना बुहुमखौ हगारलांनांगोन बेनो गसाइनि गेलेनाय नाथाय सानसे सिगां सानसे उन बेल' बे जोंना रिजाल्टआ होबाय नै नंगौ औ नै बोरो नै ए गाबोन कलेजाव थांनांसिगोन जाबाय आं माथो दाबो सौफैरोङासै बाबु मेब्लाया दा रिजाल्टआनो थांनो मानसिनो एफा थाब सफैबाय फेलसो जादों दा पासआ जाखागोन बियो रिजाल्टआ बारा मोजां जाया जानो हागौ आरो जायाबो दा होन बोलिखौ बाबु फैगौ ए बाबु रिजाल्टआ मोजाङै खोनाबायथ' आंहा फोथायनाय दं फुलसिरि मा फोथायनाय आफा नोंदि पास जागोन आंहा फोथायनाय दं फिसा आं होनदोंमोन आरो फेलबो जानो हागौ होननानै ए आदा रिजाल्टआ मोजां दैमु कंग्रेचुलेसन थेंक इउ आंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन थाबाय दै खोरोम दाव नोंल' मोजां फरायदो आरो डिस्टिंसन लाखिना पास खालामदो सिबाय बिमा थैजागारबाय बिहा रावबो गैयिजों रां रुफा गैयिजों आनजादखौबा होनो हागोन ना हाया बिहा मा होननाय जाखो नों खोरोम दावखौ नोंखौसो बुंदों दा सब समाय जों बेखौ जाहोनो हायो आरो सिगां बिमा थानायाव बिमानि फैनायजों जाफाहोदोंमोन दा ओरैनो मागना जाहोनो हायो आरो बेखौ बे आनजाद होजासिम मागना जाहै जाहोआ बे उननि बाथ्रा सिबाय बिमा थैनायानो बावाखै बेखौ जुदि बेबायदि बुङोब्ला बेनि गोसोआव मा मोननांगौ देलाय बुं मोननाय मोनै जाहा जेबो गैया आंना सिगाङावनो स्रां स्रिं जानांगौ खोथायावनो दङ मैदेरखौ सुनांगौ खाफालाव मानसिखौ रायनांगौ सिगाङाव फुलसिरि नोंथ' एफा अन्थाइ बिखानि मानसि आं साननो हायाखैमोन आं अन्थाइ बिखानि मानसि जानायखायसो नङाबा नोंनि सम्पतिया मालाबानो माबा जासिगौमोन फुलसिरि बेफोर सम्पतिया थैब्ला थांफाया फा गुवाहाटि ना शिलंआव फरायनो सानखो गुवाहाटि इउनिभार्सिटियाव थांग्रोनोसै बाहाय जायाबा शिलंआव लाहैदिनि जेरै मोजां ओरै खालामदो दे फा माला थांनो सानखो गाबोननो थांनो सानदों दे थाब थाङाबा सिट मोननाय नङाबो बेनिखायनो गाबोन थांनो सानदां बेफोरखि खाट नालाय ससे मोनसे दे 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 नोंनि दे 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 मा दुइ पियार मा ब्लाड नै मोनबोलायबाय आङो नंगौ नङा थगायसिनो ब्रा नंगौब्रा नंगौ फैसा आंनिया माथिंलै मानसि मोनाब्रा आइ दे दे ने मा गैया नै आरोबाव मोनबोलायबाय नों मा खेबनो मोनो बे माबे बे ओइ सासखौ मा नोंनो सोरबा गावजों नों दिनैनिफ्राय बेफोरबायदि दा खालामसै मिथिखा मानसिखि बिदि जालायलै गावजों गाव थांसै सानजाय
मा आं कलेजखौ गारनो सानबाय कलेज गारनानै मा खालामनो सानखो खनजानो रोंबाय जेला गावनि आदारखौ नागिरनानै खनजानो सोलोंनोसै खोरोम आंहा रावबो गैया फारसेथिं थाखा फैसाबो गैया आं बादि खाफालदारफोरा मानसिया बोरै कलेज फरायबाय थानो हानो आं मिथिगौ खोरोम आइनि खोथाफ्रा नोंखौ द्लामैनो दुखु होगोन होननानै मानसिनि गोखा गोखै खोथाफ्रा आंनि आगोल जोनोमनि मोन्थाय होननानै आं साननानै लायो दैमु नङाबा देहा सहायनो राहा गैया दैमु खोरोम दैमु थांसैथ' बांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगा फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फांगां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों बांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव नोंदि आंनि गोरबोनि दाउ मैना नोंदि आंनि जिउनि आंगो सना गारौ गुस्थिया नोंनि बेसे समायना नोंनि देंखोआ बेसेदि गोसोथावना जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन खानाय रुं बांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोना सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोना फैलाव बुहुमा जों सानैजों दावगालांगोन फैलाव बुहुमा जों सानैजों
समायथाव गैया बे मुलुगा फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फान्दां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव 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 आदा सफैबायलाय औ बहा जाखो गुवाहाटियाव जानाय नङा साननानै सिदा शिलंआव थांखादां जेन थेन जानायसै एडमिसनबो लाखाबोबाय आं ए होमबा एडमिसनबो लाखाबोबाय औ फाराङा थोदों एडमिसन लाखानो थेने थेने दे हामदों दे नानि दै लाबो दे दे गोबावब्ला एडमिसनखौ मोननायसो नंलामोन नंगौ औ फा क्लासा मालानिफ्राय जागोन थाबै जागोन होनना बुंदों ए थाब थांबानो जाबाय दे मालाथो थांनो सानदों समफोरहालागै थांनोसै नामा नङा दा दैया खोरोमदाव मा आंथ' गाबोन थांसै बेसे समाव फुङाव थांसै नोंल' मोजां फरायदो हा जागोन दे थादो दे ओंखारबाय औ थादो दे थांदो आइ दे मोजां थाहैदो दे जागोन दे थांदो खोरोमदाव थादो दे दे थांदो थांदो दे आदा दे थादो बयबो बे बाराव आदा बुगदावा एमएलए दारायगोन बुगदआ एमएलए दारायगोन बेवहाय आंहा मा जानो इसोर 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 नङा माने नोंथाङा बिथांखौ इलेक्सनाव मदद होगोन ना होआ जों बेखौ मिथिनो लुबैदों इलेक्सनाथ' दानो जाया माने जाबा आरोखि माने इलेक्सना जाब्ला बुगदआ गाखोगोन आरो नोंसोर बादिनो आंबो मदद होनांगौ औ माने होयोबा मोजां जायो आरोखि इसोर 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 आरो होआब्ला होआब्लाथ' गाज्रि जानो हागौ नङा होनबा आदा इसोर माने खोथाया बिदि नंद्राया जों खौसेयै बिथांखौ मदद होनायनि खोथाखौ सानदों आरोखि नोंसोर जुदि बुगदावनि दालालि जाना फैदोंब्ला होमब्ला खोथाया मोजां जायाखै इसोर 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 आरो जुदि बिदि नङा होमब्ला बुगदावखौ मदद होनांगौ होननानै आंनि खाथियाव दाफै खोथाया इयुनाव गायजागोन बिदि सिगांनि खोथा दानि खाथियाव दाफैनाङाब्ला मालाबाबो मालायनि दालालि जानाय आंनि खाथियाव दाफै खोथायाथ' बिदि नंद्रायालै नोंथां खोथाखौ बुजिनो हाबाखै गैला आरो जुदि मोजां खोथा दंब्ला रायलाय बुगदावनि दालालि जाना फैमारदोंब्ला दानि बेनिफ्राय ओंखारलां नोंथाङा जुदि दालालि सानथारबायब्ला जोंहा बुंनांगौ आरो जेबो गैला नाब्ला फै दालालि खालामनो फैदों बहाय खोरोमदाव नों आंखौ गारनानै जेरावबो थांनो मोननाय नङा दैमु नोंखौ गारनानै आंबो जेरावबो थांनो गोसो गैया नाथाय समाखि जोंखौ अराय बेबादि थानो होगोन मानो होआ जानो खोरोम समायनानि मेगन गोसा दैमु बे आंखौ सासे नङा सानै बिमानिफ्राय आनज्रायहोबाय नोंनिफ्रायबो जे आनज्रायहोआलासिनो थागोन बेखौ सोर बुंनो हानो नों आंनिफ्राय आनज्रायलांनांगौ जायोब्ला हयथ' आंनि बे जिउआबो अराय समनि थाखाय आनज्रायलांनो हागौ खोरोम दैमु नों आं दि नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो दैमु नोंना रिजाल्टआ मा जाखो गावदाव गैया खांग्रांबाय मालाय मेब्लाया पास जाना शिलं सहैबाय
मालाय फरायनाया मोजांखा नालाय पास जाबाय हा दालाय होफिननो सानदोंना माथो सानगोन मा साननो जेबो सानाखै माथाया गैया पास जानो आरो माबा मोनसे साननायखौबो मिथिया जाम्बा नालाय इसिबां जाम्बा फै मानो एफा दाउन होयो मानसिखौलाय दाउन होजानाय मानसियानो बियो फैसा बुथुम आनजादाव नामावल' ज' जों थांगोन बर्डआव माबायदि रिजाल्ट गाज्रि जायो नायनि एखेबारे अके मिथिबाय जाम्बा भेरि इजि प्रसेस माय डियार फ्रेन्ड जागोन नोंसोर जुदि मदद खालामोब्ला आच्छा मोनसे गोदान खोथा मा खोथा ओइबार इलेक्सनाव आं गाखोगोन नों मदद खालामगोन ना खालामा आरे नों गाखोनाय आं गाखोनाय एखेयानो खोथा जेबो फाराग गैया नाथाय मोनसे खोथा देरहालांनायनि उनाव मिथिबायथ' नोंसोर देरहाहरनो हागोनथ' मानो हाया जानो हाथारगोन आरे मिनिस्टार खालामथारगोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा होमबाथ' फरिखा होव जासिगोन 아니 뭐 소름 돋을라이 있어 푸푸푸 맞아가 마니 무시 무시 가도 올래가고 소름 돋 마크다 마바 타와이는 저 타임게야 에세 타와이는 뭐 모장다이 만나는 아타이마 거이면 알지 마니 닉시나 페알지 비바라우 이밀리 다레 나기든 닉시 뭐 사기리 자데 이세 아파는 근타하이 배바라는 찰레브가 그건 나네 근타하이 머장이네 이세 배바로 버레니 산스크야 나블라도 홍 생각이 좀 자이바이터 이세 차차 까지 잘해야 한다 메카이 아파고 도너티네 이세 그게 가자고 나가 미루와 머장가게 아파는 근타하이 배아 우타는 근타하이 너가 이거나 티가 대원에 가는 거지 뭐 대원이 마탈리다 थैब्लाबो सुरेना आंखौ मदद खालामनो बिया नोंसोरल' थिग था जाहाथे बियो आंनि हेंथायै दस्रा मानसिफोरखौ आवलायनो हाया बेखौल' गोख्रों नोगोन जागोन बाराबा दुग्रो मोनगोन बे सिनायाखै बे साला मानसिखौ बारा नायना थाजाया बेबादि थिफुलाखौ जेयाव फोनांनानै दोगारगोन आं बे सालाखौ नोंल' खालि समा फैग्रोथों नङा होमबा जागोन 이세 मा जाखो नाद्ला दं मा जाखो बारा रांथायब्ला देलांना लाबोदो जिरायना लागोनलै नाला दैखौ लोंग्रा लाग्रोनांगोन दे नै दै ग्लाससे लाबोलाय फासोदि एसेबां गारबाफोरा हलायखोब्ला नोंखौलाय नाब्ला भाइ खोथाखौ खोनाब्ला नोंसोर हाबो दै गांगोन सोर लोङो दैखौ दैलाय नाद्ला दं लोंनोनो लाबोआसै लाबो लोंग्रा लाग्रो थांसै आङो लोंना लादोलै नाब्ला भाइ होमबासो मेंगासिगोन नोङो एफाग्रा दै गांगासो मैया बारा लोंदोंदां माथो थं दाबखानबाय इसोर बिदि नङालै नावाजि न थांदो इसोर दे बुंदो दाना नोंस्रानि बाबु सरुमफाबो बे बाराव इलेक्सन गाखोगोननो बिजेपिआव जानो हाया इसोर जानो हाया माने आंखौ जाख्रानो खालामना हरबाय माननिफ्राय सनमान खनदोनासै मा खालामा इसोर मा खालामा माने आं बुंदोंमोन बिफा फिफा गाज्रि जालाया होनबा बेयावनो आंखौ गस्लाव हमनानै बुंबाय गाज्रि मोजां आफानो खोनाय बेयाव उल्था दाबुंफै नङाब्ला बिगुरा जिगोन जाव इसोर आंनि हेंथायै थाङोब्ला रावबो रेहाय मोननाय नङा फिसा जानानैबो
आंनि फिसाब्लाबो बे जुदि बादगा खामानि मावोब्ला आं बेखौ सहजै हगारनाय नङा। जोंहा सरन्त बाबुआ खोथाखौ मोजाङै सानब्ला हामगौमोन। खोथाखौ सानगोन भट होग्रा रायजो राजाफ्रा सोरखौ देरहा होनाया मोजां, आंखौ ना आफाखौ? आफा देरहालाङोब्ला बिधान सभायाव बेफोरबायदि मेगन गोजा देखाय, नाथाय बे न'आव नङा। कुट्टा आंनि फिसा जानानै आंनि हेंथा खामानि मावनो ओंखारदोंना? राजखान्थिनि बेलायाव फिसा फिसाया जेबो सोमोन्दो गैया। नोंसोर बायदिया बिधान सभायाव थांनानै चेयार टेबोल बुफायनो जेबो गोहो गैला आरो समायलाबो। आंनि सिलेबारि जागोन नङाबा दानि सिनायथि दंखागोन। मा जाखो? सिलायनि गुलिजों नों सालाखौ सिगिनो हानाय नङा आफा। सानसे बिदि जालायनो हांगौ। हांसि थां। आइ आइ आफाखौ मोजां बुजाय जाहाथे बे इलेक्सनाव गाखोआ आरो नोंसोरबो थिखा। सरन्ना नोंखौ गावथारगोन। आंनि फिसाब्लाबो नोंखौ गावथारगोन। मा गुलिया जोब्बाय? कुट्टा आगान सेदा हगाय जिउआ जोबलांगोनबो। सरन्त नों खेलाजों दिनैनिफ्राय खेला खालामनो दासान। बे न'आ नों बिल' नङा आंनिबो। मोजाङै था नङाबा साफा साफा गावथारगोन। थांमाबाय लाना फै। गाबोन थिनहरदो खोरोमदावखौ गोब्रबना फैथोंसै बेरामखौ। जागोन फै। जागोन दे। जादो जागोन। आं जाबायानो। दे। आं उनाव जानोसै ओंखाम ओंख्रि रानना होग्रोनोसै आं। खोरोमदाव मा माय? नों गाबोन बाबु मेब्लानो रां गोदानै होना फैब्राव। थांनाय समाव बारा रां मोनलाङाखै बियो। आं थाबैनो हरगोन होनदोंमोन बेनो। जागोन दे। गाबोन फुङाव थांबानो जाबाय। जागोन। सोनाब अखोरांनि सान
जानानोंदि बरायो नोंनि अनसुलि सावगारिया आंजों गेलेफैयो मा मुंजों लिंगोन सना मिथिमोना मा मुङा समायगोन मिथिस'आ मादि हायना होखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव गोसो जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां साया गोसो जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां साया मा मुंजों लिंगोन सना मिथिमोना मा मुङा समायगोन मिथिस'आ मादि हायना होखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव आं थांसै आमाय दे राङा रोजानायनि बारा दं जागोन माखासेखौ नों गारि भारा आरो जानायनि उनाव खरस खालामदो गाबोन फैफिनदो जागोन दे मोजाङै रायलायना गोमागोन दे थांसै आनै दे दैमु दे मा खालामदों मेब्ला मालथो दिहुननो हाखा आं थाग्राखौलाय सोंनानै फैदों ए मारै न'आव खबरा बयबो मोजां मा जाखो खोरोम रां रोजान लाबोदोंमोन आं गैला माथो सोरबा सहाय नामा गैला बे जेबो नङा दे नों थांनानै आफानो बुंदो बेनिफ्राय थाबैनो लाना फैदो आं थांनोसै होमबालाय माने गाबोन थांदो ना है गोसोखौ मोजां मोनथांसै आं थादो दे बिदिब्लालाय आंबो रिभलभार गंसे बायनांगौ जाबाय मानोसै बेखौलाय मै गावथावा मोसा गावथावालाय आजिखालि मै मोसानि जुग गैलालै
मानसि मोसानोसो जुग जाबाय आंबो फिसा फिसौ लिडार जाहैबाय नालाय नंखायनो गावखौ बासायनो एबा मानसि मोसाखौ सिगिनो रिभल्भारखौ नांथारगौ जादों आदा इसोर मा खालामदों ए नै नोंबाजैजों माबा माबि रायलायगासिनो दं फै जिराय फै दे जागोन दे रिभल्भार गंसे बायनो नों दा लिडारा नंखायबो नङा आदानो गंसे नांथारगौलाय बाजै नुवाखै दाखालि सरन्थ'आ रिभल्भार दिन्थियाब्ला फिफाजों गेलेफासिगोन इसोर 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 हा मानोसै आरो मानोबाव इलेक्सनाव फिफायाबो गाखोयो फिसायाबो गाखोयो बेखौ लानानै सानैजों जालायखेथारदों जा जालायनांगौ जालायथारदों फिफा फिसानो गावथारलायनो नागिरथारदों सोर माथो इलेक्सननि थाखायनो फिफा फिसा गावथारलायबाय बिसाय नांलायनायावबो रिभल्भार नांगौ जाना फैदोंलै बाजै आजिखालि आंनाथ' रायबाबो जाया बुनो नागिरबाथाय माबा उल्थासो जानो साबलायो ओंखायनो रिभल्भार गंसे मोनब्ला आंहाबो आमुखिखौ दबथायनो एसे गोरलै जायो आरोलै बाजै बिसि गावनोसो रिभल्भार नांगौ आरो नोंसोरनो गावालाय बाजै सिगिनानै गावनि खबियाव लाबोगोन आरोखि इलेक्सननि सिगां सिगां गंसे नांथारलै आदा नों नायनोबा सोरजिनो खोथालाया नायनोसै आं बेखायनो पुलिसनि साख्रि नागिरदोंलै आदा इसोर सिलाइ दांनो मोननायनि माथो दाबो जायाखिसै आदा इसोर जागोनलै नारला आं नाजागासिनो दं नाथाय पुलिसनि साख्रि नागिरनोब्ला बेल' रांजों जानाय नङालै बोरो नों आंनो माबा जरासे होफैबावनो होननाया ए खोमानिया जागोन गाबोन समफोरो लाबोनो होफै थागोन आङो दे नारला नोंनिया थाबबानो आंनियाबो थाबलै बिदिब्ला थांसैलाय आदा दे आं हले साख्रिनि थाखायनो हा हु फानखाबायलै दा सनायाबो थांसिगोन मोननाय बादि नांना होबानो जाबाय नों जिंगा दासैलै नारला आं दं सिया आदा सिया दे आदा थादो बाजै थादो इसोर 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 राङाथ' गबजोब्बाय साख्रिया होनो हायाबासो सनाखौ होफैमारब्ला सुखिदारखौनो खालामना होनसै खोरोमदावखौ दस्रायाव थांना फरायनो थिनदो हामाया थैजासिम बेनि थाखायनो जोंहानो बैलांबाय जाम्बि जाम्बिब्लाबो सिबाय बेसेबांदि गिदिर मिजिं थिनानै दंमोन बियो गावनि खांनाय फिसाखौ बिए पास खालामहोनो नाथाय हायाखिसै बियो गावनि थिनाय मिजिंखौ मोगथां जाफुंहोनो थैनाय समाव खाराव माराव खावलायलांदों बियो गावनि फिसाखौ जेने थेने बिए पास खालामहोनो दिनै जुदि जों खोरोमदावखौ होखारहरोब्ला बेसेबांदि इनाय जागोन नों खेबसे सानलाय फुरसै इनायखौ सानब्ला संसाराव सोलिनो हाया एफा गिदिर सेंग्रा सासे मानि ओरैनो फिसिगारनो हायो आरो बेखौ फारसेथिं मावग्रा दांग्रा गैया ओंखाम ओंख्रि संनाया खम खस्थ' आंसो मिथिगौ बेफोरखौ नों हौवाजारालाय मा मिथिनो बबे गसाया नोंखौ बिमा दाना हरखो आं एसेबो बुजिनो हायाखिसै फुरसै नोंखौ फैबाय खोरोमदाव बाबुआ मोजाङै दंथ' खोरोमदाव मा जाखो माबाफोर जादों नामा खोरोमदाव नों हरनाय रोजानाय रांखौ आं गारि खावजावलांनो आमानि रांखौ खावजादों बेफोरखौ मा होनदों नों खोरोमदाव बे जेब्लाबो जानो हाया रांखौ नोंसो लाखोमादों आनै नोंनो लाखोमादों फुरस्रि आनै आंनो नोंखौ मा होनानै फोथायहोबावनो आंनि भाग्यआनो गाज्रि खोरोमदाव दिनैनिफ्राय नोंहा बे न'आ जायगा गैला फुरस्रि आयै आनै नोंनि बिथोनखौ रुजुनानै आं दिनैनो बे न'निफ्राय ओंखारलांगोन खोरोमदाव आं थासान्दियाव नों बे न'निफ्राय दाथां आं होनदों बे न'निफ्राय दा ओंखारला फुरस्रि इसेबां अन्थाइ बिखानो सासे मावरि गथ'खौ होखारनानै दुखुनिथ' आरो फोजोबनो नागिरदों नों दा ओंखारला पापि नङाब्ला खोथा दिगदार जागोन आनै आं ओंखारलांगोन खोरोमदाव नों थांनाङा खोरोमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आं आरो फिन नोंसि न'खौ अरफोजोंला सनानि संसारखौ आं थेर बेथेर खालामला खोरोमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आफा नों खोरोमदावखौ लाखि आफा नों खोरोमदावखौ थांनो होनाङा
다상 피사 는 다상 나 당근다. 다갑 대무 다갑 아무나 그렇게 되고 다갑 다들 대무 그런다 다들 나 당근다.